सबहानो गासिबो गुन गैया दा बेनिखायनो आं नोंथांमोननि सिगाङाव बे बाथ्राखौ बुंखाना दोनबाय जाहाथे नोंथांमोना खौरां मोननो लुबैनाय बादि मिथिनो लुबैनाय बादि माखासे बाथ्राफोरखौ हयथ' आंनिफ्राय नोंथांमोना मोनजोबनाय नङा दा गिबि सिनथाराव आं औवाबारि दख'रा जुलाइ बर' फरायसा आफादनि दिनै बे गेवलां मेल आरो बिथांमोना दख'रानि जथुमा लानाया गोबाव सम जालांबाय होननानै बुंदोंमोन बेबादि जथुमा लानो हायाखैमोन नाथाय दिनै बिथांमोना गावसिनि नाजानायाव गोबाव समनि उनाव दख'रानि सिङाव बेबादि मोनसे रायजोफोरखौ लिंनानै जि मेल लिंदों आरो जि दख'रानि जथुमा खुंदों बियो जोबोद बाख्नायथाव आरो बिनिखायनो दिनै आं दख'रा एबसुखौ जुलाइ बर' फरायसा आफादनि जानानै हामबायहोनाय होदों दा बे समाव जोङो जुलाइ बर' फरायसा आफादा बेखेवगिरिनिफ्राय जागायनानै कृष्ण गपाल साराबो जों समाज जों बर' हारिजों सोमोन्दो लाखिनानै जोंनि जुलाइ बर' फरायसा आफादनि मावनाय आरो जोंनि खामानि थिरांथा लानाय बिथांखि लानाय बै सोमोन्दोनि सायाव बिथांमोना एफा एफा रायफोरनानै होलांबाय दा हरै फारसे दिनै जुलाइ बर' फरायसा आफादा सारा मुलुगावनो बुंनो थाङोब्ला जोङो बर' हारिनि मोनसे मोखां आफाद बर' हारिखौ नाहरोब्ला एबसुखौ नागिरो आरो एबसुखौ नागिरनानै फैयोब्ला एबसुनि दरखंआव हाबफैयोब्ला बिथांमोना बर' हारिखौ नुयो दा बिनिखायनो दिनै जों जुलाइ बर' फरायसा आफादा देरगानानैबो लानो सानाखै नाथाय जोङो हारिनि मोनसे आफाद जानानै बिनि सिङाव हाबनानै बिनि खामानि मावनायखौ 50 बोसोरसिमाव जों दिनैनि जोलैया जों दिनैनि फोलेरा मोनदांनाय जि मोनदांथि जि गोहो बियो दाबो बारा सोलायाखै बिनिखायनो गायसननाय समनिफ्राय जागायनानै दिनैसिमबो दिनैनि जोंनि बर' हारिनि थासारिया जों सोलायनो लुबैनाय बादि जों जानो लुबैनाय बादि हयथ' जों गोबां जिनिसखौ खोमानानै लाबाय हयथ' जों गोबां जिनिसखौ दाबो जाफुंसारनायखौ जों मोननो हायाखै दा बिनिखायनो रायजो राजा नोंथांमोन जों जुलाइ बर' फरायसा आफादा समाज बिथिङाव सोलोंथायाव राजनिथि बिथिङाव जों जथायै गासैबो बिथिंखौ नोजोर होनानै जोङो सोमावसारनायनि फारसे दाबो जोङो लोगो लोब्बा जानानै दङ दा बिनिखायनो बे जोंनि सरासनस्रायै बयबो सहाय होलायनाय बयबो बाहागो लानाय बे जोंनि सोमावसारनाया बे जोंनि थासारिया जुलाइ बर' फरायसा आफादनि मोनदांथिल' नङा बेयो गासैबो बर' हारिनिनो मोनदांथि गासैबो बर'नि माहारियारि आफादफोरनि मोनदांथि जोंनि गासैबो माने बिग्रायारि आफादफोरनि मोनदांथि दा बेनिखायनो दिनैनि थासारियाव सोलोंथाइनि थासारिखौ दहाय कृष्ण गपाल सारा जे रावखौ रायखांदों लाइमोनफोरखौ नोजोर लानानै बर'नि इयुनखौ नोजोर लानानै जे सिन्ताखौ बिथाङा मेथाइनि गेजेरजों फोरमायबाय जोङो बेखौ बयबो मोजाङै साननाया मोजां मेथाइया मोननो हायैखौ मोननो लुबैनायनि बाथ्रा बेरखांदों माने खोमसियाव दानस्रां एबा दानस्राङाव खोमसि जायनाय बे थासारिखौबो बिथाङा बेरखांहोदों मानो होनोबा जोंखौ बुंनो नागिरदों जोंनि लाइमोननि थासारिखौ बिथाङा रायखांनानै जोंखौ गोसोखांहोदों जे आथिखालनि लाइमोन हान्जानि गेजेराव गासैबो खामानि मावनायफ्रा जोंनिया माने सोलोंथाइनि गेजेरजों जोंनि मावनाय दांनाय आखल आखुनि गेजेरजों माखासे खामानिफ्रा जोंनिया माने प्रेक्टिकल नङा एबा नंगुबै खामानि जानो नागिराखै दा बिनिखायनो जों बेखौ सोलोंथाइनि गेजेरजों सोलायनायनि थासारिखौ एबसुआबो एजेन्डा लायै लायै जों दिनै खामानि मावबाय थानायाव बे मोनदांथिखौ मोनदों जोङो मिशन क्वालिटी फर एडुकेशननि हाबाफारि लादों आरो बेजों लोगोसे समाज सोलायनायनि थासारियाव जोङो गोलाव हानजा सुरनाय मालाबा आइजोफोरनि साइकेल सालायनाय मालाबा जोङो गोबां रोखोमनि हाबाफारि गामि सांग्रांथि मेल माने गोसोम फोथायनायनि हेंथायै मेल गोबां बिथिङाव जोङो समाज सांग्रांथि लाबोनायनि थाखाय मेल मिटिं खालामनाय जादों आरो बिनि गेजेरावबो दिनै सोलोंथाइखौ लानानै जुजिनायावनो समाजखौ बोखांनो लांनानै जुजिनायावनो जोङो बै थासारिफोरखौ नुदों आरो कृष्ण गपाल सारा गाव सोलोंथाइजों खाथिथाराव गाव सासे एकाडेमिशियान सोलोंथाइखौ दैदेनग्रा जानायखाय बिथाङा बै थासारिखौ फरायसाफोरनाव खाथिथाराव मोनदाङो दा बिनिखायनो बियो नंगुबै बाथ्रा बिनिखायनो आं जुलाइ बर' फरायसा आफादनिफ्राय नोंथांमोन बयखौबो खावलायनो लुबैदों जे जोंनि समाज बेबस्थाखौ जोंनि न'खर जोंनि गामि जोंनि सोलोंथाइ जोंनि हारि जौगाथाय बेखौ हास्थायनायनि गेजेरावनो जों बयबो सोलोंथाइ फारसे नोजोर लानानै समाज फोसाबनाय न'खर फोसाबनाय गामि जौगाहोनाय ओनसोलखौ जौगाहोनाय रांखान्थियारि बिथिं समाज बिथिं बेखौ जों जयै जोथोन लानानै जों आवगायनांगोन दा बेनिखायनो सोलोंथाइखौ नोजोर लाखिनानै
बिमा बिफानि जोथोन फोरोंगिरिफोरनि जोथोन समाजनि जोथोन जों बयबो बेयाव बाहागो जानांगोन नङाब्ला जोंनि बै हाथरखि थरसे लाबोनानै होफैनो हानांगौ जोंनि लाइमोन जोलैया जोंनो लाबोनानै होफैनो हानाय नङा दा बेनिखायनो कृष्ण गपाल सारा बेखौ बुंलांदों आरो आं दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जोंनि बै मिशन क्वालिटी एजुकेशनाबो बेनोमोन जों बेखौ लानानै खामानि मावगासिनो दङ जों बर' हारियाव बबेयावबा हाथरखि मोनगोन नामा बबेबा जायगानिफ्राय जोंनिफ्राय हाथरखि बेरखांगोन नामा बेखौ हास्थायनानै जोंनि गुन गोनां सोलोंथाइनि मावथांखिया दाबो बियो सोलिगासिनो दङ दा बेनिखायनो जों बिनि गेजेरजों बायदि बिथिंनि हाबाफारि लादोंब्लाबो जोङो दाबो नांगौबादि हास्थायनाय नांगौबादि जौगाथायखौ जों मोनाखै बेखायनो जों बयबो बारसोमनांगोन जों बयबो बेखौ बोखांनांगोन जोंनि राव थुनलाइ हारिमु गासैखौबो जों लांफानानै गोजोर सोदोमस्रि गोनां बर' हारि जोंनि आखर आखाइ दामनाय देनाय जोंनि आइजें आइला गासैबो बे बेसादफोरखौ लानानै जोङो सोदोमस्रि गोनां बर' हारि हिसाबै रायजो जानो थाखाय जोंनि दिथायाव जों दिदोमै गसंथाना थानो थाखाय जोंनि बे राव थुनलाइ हारिमु गासैबो सोदोमस्रि गोनां बे जोंनि समाज बिथिंखौ रांखान्थि बिथिंखौ जौगाहोनो थाखाय सोलोंथाइखौ मोनसे गोनांथार मोनसे बिबान हिसाबै जों बयबो बेखौ लानानै आवगायनांगोन भारतनि संबिजिरा सोलोंथाइखौ गुदि मोनथाय होदों मुलुगनाङैनो सोलोंथाइया इउनिभार्सेल राइट बेयो मुलुगनाङैनो मोनसे सोलोंथाइया मोनथाय नाथाय जों जुदि लानो रोङाबा जों जुदि जोथोन लानो रोङाबा जोंबादि हारिया जोंबादि गोलैसोनाय हारिया जोङो दावगालांनो थाखाय जोंहा जोंनि हाबा हारिमु सोदोमस्रिखौ लाजोबनानैनो जोंनि जथायै बे सोलोंथाइया सानजाब जानांगोन आलादा आलादा सानोबा जानाय नङा आलादा सिन्ता खालामोबा जानाय नङा दिनैनि मुलुगाव जथायै सिन्ता खालामनायनि गेजेरावनो जोङो बेखौ जोंनिखौ लांफानानै थांनांगोन दहाय अस्ट्रेलियानि खोथा बुंनाया इउरपनि मानसिफोरनि खोथा बुंनाया दिनै रावबो गावनि हारिखौ बावनानै जेबो मावनो नागिराखै नोंथांमोन दिनै आमेरिकानि प्रेसिडेन्टआ डनाल्ड ट्राम्पआ गावनि आमेरिकानि मानसिफोरखौ बावनानै जेबो खामानि मावनो नागिराखै बिथाङा आमेरिकानि थाखाय फार्स्ट बिनि उनावसो मालायनि होननानै बिथाङा स्लगानखौ लाबोफिनबाय मानो आमेरिकाया जौगा मोनसे देश जानानै बिदि सिन्ता खालामनो गोनां जादों दा दिनै जोंनि जायगायाव थानानै जोंनि हादराव जोंनि ओनसोलाव जोङो बे सिन्ताया जोंनो दंखायोब्लाबो जों बेखौ गोजोर लानानै थांनांगोन मानो होनोबा इयुनाव जों बेबादिनो गसंनानै थाहैनांगोन आं बर' जोंनि हारिमुवा नैबे जोंनि राव थुनलाइया नैबे जोंनि गाननाय जोमनाया नैबे जोंनि आइजें आइलाया नैबे जोंनि दामनाय देनाया नैबे होननानै जोङो जयै देखायलांबाय थानो हानांगोन दा बेनिखायनो बे सोदोमस्रि गोनां हारिखौ जोङो समाजै जोङो राजनिति बिथिङै रांखान्थि बिथिङै जोङो जयै जौगानायनि फारसे लांनाया बे जोंनि बिबान दा बिनि उनाव नोंथांमोननिसिम जोङो बर' हारिया राव थुनलाइ हारिमु गासैखौबो लानानै सोमावसारनानै फैनाय मोनसे हारि दा बेनिखायनो जोङो जोंनि थामोनथानि थाखाय आलादा रायजोनि थाखाय सोमावसारनायनि बिथिङावबो जोङो जुदि सोमावसारगासिनो दङ जोङो जुदि सोमावसारनायखौ मिथिबोबायबा जोङो जुदि सोमावसारनायाव बाहागो जाबोबायबा बेयो मोनसे जोंनि हारिनिनो गोनांथार मावनां हाबाफारि होननानै जोङो बेखौ फोथायो दा दिनै आलादा रायजोनि बाथ्रा बुंनो थांनायावनो बिनि सिगां जोंहा गोबां सोमावसारनायाव मुंख्लं जाबोबाय सोमावसारनायाव जाथियाव हारियाव गोबां बर' नङै मानसिया जोंनि गेजेराव भुगिनांबाय आरो बिनि थाखायनो जोङो दिनै बयबो मिजिंथियो बयबो हास्थायदों जे सानसे बेलासे जोंनि हास्थायनाय जोंनि जोबजानो लुबैनाय जि मोनसे सोमावसारनाय बेयो मोनसे थि थिरांथायाव फैनानै जोंनि आलादा बड'लेण्ड रायजोनि थाखाय आरो भारत सरकारा बिनि थाखाय साननानै जोंनो मोनसे समाधानखौ होगोन होननानै जोंहा मिजिं दङ दा दिनै बिनि गेजेरावनो जों दुलाराय बर' फरायसा आफाद एनडिएफबि प्रग्रेसिभ आरो एनडिएफबि रंजनजों दैदेनजानाय बे मोनथाम आरो पिपल्स जयनेशन कमिटि फर बर'लेण्ड मुभमेन्ट जों गासैबो बे मोनब्रै हानजाजों आरो गुबुन हानजानि मददाव गोबां रोखोमनि सोमावसारनाय जोङो 2010 मायथाइनिफ्राय जिखौ जागायफिनदोंमोन 2012 मायथाइनिफ्राय गुबुन एनडिएफबि पिपल्स जयनेशन कमिटि आफाद जों जयै लोगो नांनानै आरो दिनै बर' हारिनि गासैबो बिग्रायारि आफादा मोनसे टेबोलाव जिरायनानै जोङो रायज्लायनानै मोनसे टेबोलाव जिरायनानै जोङो सरसा खालामनानै जोङो दिनै जोंनि दाबिखौ भारत सरकारनि खाथियाव मोनसे टेबोलावनो जोङो गथायनानै होनायनि मोनसे टेबोलावनो जेंनाखौ बोस्रांनांगौनि सावरायनायनि मोनसे लामाखौ जोङो दिनै मोनबाय आरो बिनिखायनो जोङो लुबैदों जे फैबाय थानाय समाव आलादा
जेंना आरो बर'फोरनि गुबुन जेंना जे जेंनाया जोंनि राव थुनलाइ हा हु थामोनथाखौ सोमोन्दो लाखिनानै गासै आसामावनो बेयो मोनसे सुस्रांजायै जेंना जानानै दङ। जोंनि ट्राइबेलफोरनि राभा बर' गार' मिसिं गासैबो आसामाव थानाय ट्राइबेलफोरनि जे मोनसे माने गिख्रंथाव मोनसे थासारि बेखौ लानानैबो दिनै जोंनि गासैबो सोमावसारग्रा आफादा बेखौ जोङो सिन्था खालामदों। मानो होनोबा दहाय बुंनाय बादिनो जों नर्थ इस्ट इन्डियायाव जोङो सा सानजा नैबे रायजोआव जों बर' हारियानो देरसिन संख्या थानाय सुबुं सानखो थानाय मोनसे हारि आरो बिनिखायनो जोंजों थाफानाय राभा गार' मिसिं आरो बेबादिनो टिवा लालुं गासैबो माने जोंनि गेजेराव ट्राइबेल बिथांमोनहा लोगो नांनानै जि रावखौ होनो हाया बे रावखौ जों होनो हायो। दा बिनिखायनो जोङो बेखौ मिथिना लानांगोन जे दिनैनि समाव जों बे गासैबो बाथ्राफोरखौ लाजोबनानै जोंनि सोमावसारनायनि थासारियाव जों बेफोर बाथ्राखौ लाबाय थादों। दा दिनै जाखांलांनाय माखासे सोमावसारनाय जालांनाय माखासे थासारियाव नोंथांमोननि जि बाहागो बे बाहागोखौ मोननानै जोङो दुलाराय बर' फरायसा आफाद गासैबो सोमावसारग्रा आफादा गोजोनदों आरो बिनि फारसे जोङो नोंथांमोननिसिम अराय जोंनि आन्दलनखौ सहाय खालामनाय जोंनि बर'नि जेंनाखौ फोसाबस्रांनायाव बाहागो लानाय बेफोरनि थाखाय जोङो नोंथांमोनखौ अराय सम सिबियो आरो अराय सम हामलायनाय होयो। दाखालि नोंथांमोना मिथिदों दाखालि बयबो मिथिबाय सानथाम सिगां जोङो निउ दिल्लीयाव गोदान दिल्लीयाव भारत सरकारजों हम मिनिस्टार राजनाथ सिंहनि खाथियाव मोगा मोगि जोंहा सावरायनाय जालांबाय। बिनि सिगां जुलाइनि 4 तारिखआव जादोंमोन आरो बे समावबो राजनाथ सिंह बिथाङा गावनो सावरायनायाव बाहागो लानानै सावरायनायखौ दैदेनदोंमोन। दा बिनिखायनो दिनै बे बड'लेण्ड रायजोनि दाबिया बर'नि राजखान्थि दाबिया बर'नि राजखान्थिनि सोमावसारनाया बियो गोदान नङा। राजनाथ सिंहनि थाखायबो गोदान नङा भारत सरकारनि थाखायबो गोदान नङा आरो जों बयबो सुबुङा मिथिगौ बड'लेण्ड अट'नमास काउन्सिल जाबाय 2003 आव बिएनटिजों एकर्ड जानानै बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल जाबाय बिटिसि जाबाय आरो दिनै बिनि उनाव बड'लेण्ड सोदोबजोंनो जा आरो बड'लेण्डनि इस्युखौनो जा आलादा रायजो दाबिखौ बर'फ्रा दोनथ'वाखै एबा बे संकस सदियानि हालामनि बर' रायजोजों लोगोसे गुबुन हारियाबो बे सोमावसारनायखौ दोनथ'वाखै होननानै बिथांमोनहा गोसोआव दं। बारा गोबाव समनि नङा 2014 मायथाइयाव बिजेपिआ गावसोरो जेला इलेक्शन केम्पेइन खालामदोंमोन बिथांमोना जोंनि जायगायाव फैनानै आसामाव फैनानै जोंनो लिरनानै होलांनानै बुंदोंमोन जे जोङो सरकाराव फैयोबा गभर्नमेन्ट सालायनो मोनोबा बर'नि जेंनाफोरखौ बोस्रांनायाव जोङो सहाय खालामगोन होननानै। दा बिनि दहायावनो बिनि असिलायावनो दिनै जों बिथांमोनखौ बुंदों जे नोंथांमोना बै इलेक्शनाव बुंनाय बाथ्राफोरखौ बावनानै थांनो मोननाय नङा। नोंसोर बावदोंबा जों बावाखै। बिनिखायनो जोङो राजा लामायाव फैगोन। बिनिखायनो जों राजा लामायाव फैदों। बिनिखायनो जोङो रेल लामायाव फैदों आरो नोंथांमोना बे बर' हारिनि बड'लेण्डनि गणतन्त्रनि गोहोखौ बावनो मोननाय नङा। आरो जे हालामाव नोंथांमोना 7 जन एमपि देरहानायाव 7 एमपिआव बर'फ्रा जोङो सहाय खालामदोंमोन। मंगलदैनि तेजपुरनि गुवाहाटीनि लखिमपुरनि जों बे गासै जेराव जोंनि बर' भटजों जोङो सोरखौबा देरहाहोनो हायो सोरखौबा फेजेननो हायो जोङो बेयाव बिथांमोनखौ हुमखि होनानै दोनदों। दा बिनिखायनो बे जुलाइआव सावरायनाय जालांनाय आरो दाखालि 19 तारिखआव सावरायनाय जालांनायाव बियो मोनसे गोजौ थाखोनि सावरायनायाव जोंनि बड'लेण्डखौ लानानै जि भारत सरकारनि सिन्था जि भारत सरकारनि साननाय बियो माने मोजां फारसे दावगालांगासिनो दङ। दा बिनिखायनो जोङो मिजिंथिदों बिथाङा जोंनो खोथा होदों जे बे सावरायनायखौ डिसेम्बर दानाव खेबसे सावरायफिनगोन। मानो होनबा जों हुमखि होदों इलेक्शननि सिगाङाव जोंनो माबा मोनसे फिननाय होनांगोन जेंना बोस्रांनायनि लामाखौ जोंनो बरायनानै होनांगोन जेंना बोस्रांनायनि लामाखौ जोंनो लिरना होनांगोन जोंनो लामा दिन्थिनानै होनांगोन। भारत सरकारा पलिसि लायोबा जोंनि बड'लेण्डआ आलादा रायजोनि थाखाय गनायथि मोननायाव नोंथांमोननि सरकारानो बे थिरांथाखौ लानांगोन होननानै जोङो बे बाथ्राखौ बुंदों। दा बेनिखायनो भारत सरकारा आरो राजनाथ सिंहआ गाव हारसिङै बुंबाय जे जों गासैबो आसाम सरकार आरो इन्डियानि गभर्नमेन्ट जों गासैबो लेभेलाव रायलायनानै लानानै नोंथांमोनखौ जोङो फिन लिंहरफिननाय जासिगोन होननानै जोंनो बे खोथाखौ हरबाय। आरो बेजों लोगोसे कार्बि आंलंआव जोंनि बर' मानसिफ्रा बिटिसि एकर्डनि उनाव ट्राइबेल स्टेटास ST स्टेटास मोननांगौमोन। नाथाय बे बाथ्राखौ बुंनायाव
बिथांमोना बुंबाय बियो एबारनि पार्लियामेन्टआव फैसिगोन बिनि फारसे सिन्था खालामनो नांलिया बे केबिनेट पास जाना दंखायो आरो बिनिखायनो बिथांमोना बेखौहाय माने बेखौ सिन्था खालामनो नांलिया कार्बि आंलंनि बर'फ्रा बे ट्राइबेल स्टेटासखौ मोनसिगोन होननानै बिथांमोना जोंखौ मिथिहोदों दा बिनि उनाव गुबुन गुबुन आसामाव सोलिबाय थानाय थासारिखौ लानानै जोङो रायखांदों बर'फ्रा बोरै आसामजों थानो हानो मोनसे इस्यु दङ बे इस्युआनो गासैबो जोंनि बर' हारिनि थासारिखौ दाबो आसामजों जे जों थानो हाया बेखौ जोंखौ दिन्थियो दा फैगासिनो दङ आसामाव बिटिसिखौ बाद होनानै काउन्सिल एरियाफोरखौ बाद होनानै पन्सायत इलेक्सन दा पन्सायत इलेक्सनाव रायजोफोर सनितपुराव थानाय बिसनाथाव थानाय 500निबो बारा बर' गामिया पन्सायतआव इलेक्सन होनो मोना नाथाय बिथांमोना एसेम्बलियाव होयो पार्लियामेन्ट इलेक्सनाव होयो जेब्ला बे बाथ्राखौ बुंदों आरो जुदि आसामा बर' हारिखौ बेबादि नेवसिनानै गालाङोब्ला बर' हारिखौ बेबादि नाख्रेबनानै दोननो नाजायोब्ला जों बे आसामाव बोरै थानो हानो दा बेयाव दिनै प्रेक्टिकेलि बेफोर बाथ्राया दाबो गोथां जों जे आसामजों थांनानै थानो हानाय नङा जों आसामनि कैसारियाव बर' बिजोंनि फरायसालि बर' बिजाब मोनै जोंनि फोरोंगिरिफोर माने स्कुलाव आंखाल जोंनि गासैबो जौगानायनि थासारियाव जोङो दिनै आसामजों थानायाव आंखाल बेफोर थासारिखौ लानानैनो जोंनि हा हुनि मोन्थाय ट्राइबेल बेलेन्स ल'नि मोन्थाय जोङो दिनै जोंनि हायाव जोङो थानानै जुदि जोंनि हानि रैखाथि मोनाब्ला हानि नामजारि मोनाब्ला जोंनि हायाव थानानै पन्सायतआव इलेक्सन होनो मोनाब्ला जोंनि गामियाव फरायसालियाव फोरोंगिरि आसामा थिसननानै हराब्ला जोङो बे आसामजों थानायाव जोंहा गोजोननाय गैया दा बेनिखायनो बेफोर थासारिखौबो सावरायनो मोनदों आरो बेफोर थासारिखौबो राजनाथिङा खोनासंदों आसामनि अफिसारफ्रा खुगा मुथेनानै थाजोबनांदों बिथांमोना जोंनो मोनसे लिरनाय होदोंमोन थांनाय जुलाइआव ओरैबायदि मोनसे लिरनानै होबाय आसाम सरकारा हा हुनि बेलायाव हरिशंकर ब्रह्म कमिटि दाना होबाय आसामाव बे जेंनाखौ लाबोनानै बोस्रांसिगोन सेकेन्डआव होनबाय जोंनि बै माने पन्सायतआव गोग्लैयै फरेस्ट डुवेलार्स राइट्सआव हा हुनि पाट्टा मोनथाय मोनै बेखौ बिथांमोना फारसेथिं लिरना होबाय जोङो फुरा गभर्नर नटिफिकेशन बायदिसिना माने लेटार खालामनानै होजोबबाय होननानै जोंनो लिरनानै होबाय बेखौथ' जोंनावबो सिगांनो दंखायो दा दिनै बिथांमोना बे लिरनानै होनाय डकुमेन्टखौ गावसोर हम मिनिस्टारनो गथायबाय बर'फोरनो जों मा खालामाखै ओरै खालामगासिनो दं होननानै नाथाय मोगथाङाव जेबो जायाखै बिनिखायनो दिनै बिथांमोना खुगा मुथेनानै मोखाङाव दाखालि जोंनि सिगाङाव बेबायदि थानांदों दा बेखायनो जों मिथिगौ जे आसामाव जोंबादि हारिया गुबुन गुबुन ट्राइबेल गार' राभा बर' जों गासैबो जे बेयाव नेवसि जानानै दङ आरो गुबुन गुबुन जोंनि हालामथिं रायजो जानाय गुबुन गुबुन हारियाबो बेयाव माने नेवसि जाना दङ बे कैसारिखौ बुजिनो रावबो आद्रा गैला दा बेनिखायनो दिनै दुलाय बर' फरायसा आफादा आरो एनजेपि प्रग्रेसिभ एनजेपि रन्जन दैमारि पिपल जयनेशन कमिटि फर बर'लेण्ड मुभमेन्ट जों बे सोमावसारनायनि हाबाफारियाव सोमावसारनायनि थासारियाव जोंनि जे सावरायनायनि थासारि बेयो मोननै रोखोमै थांगासिनो दङ दा बेयाव जेबो गुलाय गुजाय बुजिनांगौ गैया एनजेपि प्रग्रेसिभ आरो एनजेपि रन्जन दैमारिजों इन्टारल'किउटर एमबि माथुर बिथाङा सम सावरायबाय थादों आरो बिथांमोना दिनै मेम'रेन्डामा आलादा आलादा नंला मोनसे जाबाय बिथांमोननि मेम'रेन्डामा आरो बे मेम'रेन्डामाव आलादा बर'लेण्ड रायजोनि थाखाय बिथांमोना मोनसे बे थि दाबियाव बिथांमोना थोंजोङै दङ आरो बेनिखायनो गुबुन मोनसेया जाबाय गणतान्त्रिक आन्दलन खालामनाय एबसु आरो पिपल जयनेशन कमिटिजों दाखालि 19 तारिखआव आरो बिनि सिगां हम मिनिस्टारा जोंखौ जयै लोगो हमनानै रायलायदों जोंनावबो जेबो दोरोदनाय गैया जोंनावबो जेबो आलादा बड'लेण्डनि अनगायै जेबो गैया दा बेनिखायनो जों खावलायनो लुबैदों जों जेला दिल्लीयाव दङमोन 14, 15, 16 तारिखआव जोङो माने मोनसे सोमावसारनाय लादोंमोन 14 तारिखआव सेमिनार लादोंमोन बिनि उनाव 15 तारिखआव जोङो धरना लादोंमोन दिल्लीयाव बे नेशनेल फेडारेशन फर निउ स्टेट्स भारताव गुबुन गुबुन रायजो बिग्रा हानजाफोर दङ विदर्भनिफ्राय बुन्देलखंडनिफ्राय गरखालानिफ्राय आरो बेबायदिनो गुबुन गुबुन रायजो बिग्राफ्रा ज' जानानै जोङो मोनसे भारत नाङैनो मोनसे आफाद दङ बे जाबाय नेशनेल फेडारेशन फर निउ स्टेट्स आरो बिनि लोगो लोगोयैनो जों बड'लेण्डनिफ्राय गोबां सुबुङा बेयाव बाहागो लादों नाथाय 15 तारिखनि उनाव 16 तारिखआव जेला जोङो 14 नभेम्बर बर' थुनलाइ आफादनि जोनोम सान फालिनाय आरो बेबायदिनो गाजा गोमजायै जोङो बेखौ दिल्लीयाव फालिदों आरो बे समावनो आसामाव हुलुस थुलुस जाबाय
बड'लेण्ड ओनसोलाव उलुस जाबाय माबा माबि नाम होबाय जे बिटिसिआ लावसिगोननो ओरै जासिगोननो थोरै जासिगोन नोङो हनै जोंखौ मोनसा मोनग्राफ्रा बन्द' होलायलांबाय गारि साखा सावबाय गारिबो सावना लाबाय गारि सावना लानानै जेलाव थांबाय जोंना माने जोंनि गामि खाथिनि राजबंसि बिथांमोना दा दिनै जोबोद दुखुनांथाव बे सोरनिबा खैसारि जानो हानाय जों बे ओनसोलाव गोजोननाय दोननो नाङा बे ओनसोलाव गोजोन थासारि होनो नाङा बे सोरनिबा खैसारि जानो हानाय दा बेनिखायनो जोङो साबधान आरो जोङो बुंदों नोंथांमोना खोनादों खोमा जे आफादगिरि प्रमद बर' बिथाङा मिडियानि सिगाङाव बुंनानै होदों जे जोङो दिनै मिथिगौ जे भारत सरकारा जाय बिथांमोना बर' नाम लानानै आन्दलन खालामदों बिथांमोना जेबो गुरुत्व मोना जोंनि भारतनि संबिजिरा रावखौबो राव जाथिनि बेरेखायै रावखौबो राव गुबुन जाथिनि बेरेखायै आफाद खालामनानै सोंखारिनो थाखाय लाय होआखै बे भारतआ आरो बेनिखायनो दिनै जोंहा जेबो सिन्था खालामनांगौ गैया आरो बेखायनो जों बुंदों जुदि आसामाव दिनै जोंनि सोलोंथाइनि जोंनि हा हुनि मोनथायनि जोंनि हारिया मा बिथिङाव जों जौगानांगौ बेखौ आसि थुनानै जोंखौ बुंनायमोनब्ला जोङो गोजोनगौमोन नाथाय जेब्ला जोङो खोस्लिफाराखौ बोखारनानै जोङो दैनि थब्ल माने मा होनो बे मैला खाथबनायखौ जों बोखारनानै जेब्ला हां लानो नागिरो बे समाव माने बे मैलाया खाथबनानै जोंखौ जौगानो मोना जोंखौ सलुसन जानो मोना जोंनि जेंनाया जोबनो मोना बेबायदि बाथ्राखौ बुंनानैसो दिनै बिथांमोना जोंखौ सोंखारिनो हमदों दा बेनिखायनो जों बर' हारिजों लोगोसे गुबुन बेयाव रायजो जानाय हारिफ्रा जेबो सिन्था खालामनो नाङा बर' गार' राजबंसि राभा जों गासैबो बड'लेण्ड हालामाव रायजो जानाय मानसिफ्रा जोङो खौसेयै जोंनि थामोनथाया जायोब्ला जोंनि रैखाथिया जायोब्ला बेयाव राव जेबो साननांगौ गैया जों बयबो जयैसो रैखाथि मोनगोन जोंनि आलादा रायजोआ भारतनि संबिजिरा मोनसे हारिनि थाखायल' रायजो जानांगौ बेखौ मालाबाबो बुङा आरो बेनिखायनो जोङो बुंगोन जे बड'लेण्ड रायजोआव बर' गार' राजबंसि राभा सावताल आदिबासि जों बयबो खौसेयै बे बड'लेण्ड हालामाव रायजो जानायनि मोनसे थासारिखौ जों मोनगोन आरो बेखायनो जों मिजिंथिदों बे जोंनि आन्दलना रावनिबो हारिनि बेरेखा नङा आरो जोंनि सोमावसारनाया रावबो जाथिनि बेरेखा नङा नाथाय बै बर' हारिखौ बेरेखा खालामनानै आन्दलन खालामनाय बर' हारिखौ सोंखारिनाय बेखौ भारत सरकाराबो मालाबाबो लाय होनाय नङा दा बेनिखायनो जों बेखौ गियाखै बेनिखायनो बिथांमोनखौ जों गियाखै नाथाय आसामाव राजनितिनि खैसारि लाबोनानै जोंखौ अलखदाव खोलैनो नागिरदोंबा खिन्थु जों बेखौ सिरि थानाय नङा दा बेनिखायनो दिनै आसामाव मोनसे थासारि जादों आसामाव माने सिटिजेनशिप एमेन्डमेन्ट बिलनि बाथ्रा माने इन्डियायाव सिटिजेनशिप मोननो हानायनि माखासे सुजुग सुबिदाखौ सोलायनानै एमेन्ड खालामनानै भारतआ माने बे आयेनखौ सोलायनानै गुबुन जाथि माने जाय हारिया माने बाहेरा देशनिफ्राय फैनानै दंफैयो बिथांमोनखौ माने नागरिकत्व होनो थाखाय सिटिजेनशिप होनो थाखाय साखाफारा जानायाव दिनै गासै आसाम नाङैनो मोनसे दुंहाव थासारि आरो बेखौ लानानै दिनैनि गेजेराव आरो बिनि गेजेराव जों बुंखानाय जे बर' हारिया गावनि राव थुनलाइ हारिमु थामोनथाखौ रैखाथि होनो थाखाय जोंनो आसामाव नङा बड'लेण्डआव जोंनो होनांगोन संकसनिफ्राय सदिया जोंनो नांगोन आरो बिनि थाखायनो जोंबो बे रैखाथिखौ मोननो थाखाय भारतनि संबिजिरनि सिङावनो दाजानाय बड'लेण्डखौ जोंनो नांगौ होननानै जोङो बेखौ थि खालामदों दा बेनि थाखायनो नोंथांमोना जेबो उल्टा पाल्टा साननांगौ गैया बे बिटिसिआ बारायनानै बायदिसिना टेरिटरियेल जागोन माबा काउन्सिल जागोन न' बे जेबो जाया आरो बियो जेबो नङा बे सोरनिबा खैसारिसो दा ओंखायनो दिनै नोंथांमोना नार्भास जानांगौबो गैया जेबो गिनांगौबो गैया जोंनि आन्दलना थिगैनो दं जोंनि बड'लेण्ड दाबिया थिगैनो दं आरो बेयाव रायजो जानाय गासैबो माने गुबुन जाथि जनगोष्ठियाबो जोंजों लोगोसे जयैनो बेयाव रैखाथि मोनगोन बेखौ जोङो दिनै बड'लेण्ड आन्दलनकारिफ्रा जोङो गोसो फोरदाननानै जोङो बुंनो हायो दा बेनिखायनो नोंथांमोननि सिगाङाव दुलाय बर' फरायसा आफादनि जानानै फैबाय थानाय समाव जोङो बे सावरायनायखौ मोनफिनगोन बेखौ जोङो मिजिं दङ आरो बेबादिनो एनडिएफबि प्रग्रेसिभ एनडिएफबि रन्जन दैमारि दैदेननाय बे हान्जाजोंबो सम भारत सरकारा सावरायनायनि गेजेरजों जोंनि जेंनाखौ मानो होनबा जेंनाया दिनै बर' हारिनिनो जेंना बेयाव जुदि एनडिएफबि प्रग्रेसिभ एनडिएफबिनि हान्जा जाय बिथांमोना सिलाय दोनथ'नानै दिनै बिग्रायारि मोनसे हान्जाया सिज फायाराव दङ गोबाव सम जाबाय बे लाइमोन सेंग्राफोर दिनै गथ' गथाय दङ न'खर दङ जोङो न' नागारनानै गामि नागारनानै बिथांमोना बेसेबां बिग्रायारि आफाद
जाय सोद्रोमा बिथांमोना दुखु खस्थ' खालामनानै सहायगासिनो दङ दा बेनिखायनो बर' हारियाव बे सोमावसारनाय बे बिग्रायारि आफादफोरनि नेरसोन आरो दिनैनि थामोनथायाव जोङो मिजिंथिदों जे थाबोनाय जाय बिथांमोना सावरायनानै दैदेनजानाय NDP मोनसे दंबावो बिथांमोनाबो फैगोन होननानै जोंहा मिजिं दङ दा दिनै बेनिखायनो जोङो नोजोर लादों जुदि जोंनि जेंनाया जोबनांगौबा खेबसेनि थाखाय बर'नि जेंनाया जोबनांगोन आरो बे खेबसेनि थाखाय जोबनायाव आलादा बड'लेण्ड रायजोनि अनगायै जेबो जोबनायनि राहा फैनाय नङा आरो जेबो जोबनायनि राहा लानाय जानाय नङा आरो बेनिखायनो जोङो रोखा जे जोबनायनि मोनसे राहा जायोब्ला बयखौबो लानानै बे आलादा रायजो बड'लेण्ड गायसनजानांगोन आरो भारतनि संबिजिरनि सिङाव भारतनि पार्लामेन्टआसो बेखौ डिसाइड खालामगोन बेनिखायनो दिनै आसामा जेबो बुंनांगौ गैया बेनिखायनो सोरबा संगठना बादा होयोब्लाबो बियो थाबथानायाव गैया बेनिखायनो दिनै सोरबा बुंदोंब्लाबो तेलेंगानानि थाखाय हायद्राबादाव आन्ध्र प्रदेशनि मानसिफ्रा गावजों गाव बुथारनानै सोरबा सुइसाइड जानानै थैदोंब्लाबो आन्ध्र प्रदेशआ तेलेंगानाखौ लाखिनो हायाखै तेलेंगानाया जालांबाय बेनिखायनो झारखंडखौ सोरबा माने लालु प्रसाद यादवआबो लाखिनो हायाखै बेनिखायनो गुबुन गुबुन रायजो मध्य प्रदेशआ छत्तीसगढ़खौ लाखिनानै दोननो हायाखै दिनै भारतनि संबिजिराव भारतनि पार्लामेन्टआ मोनसे रायजोखौ बुखावनानै गोदान रायजो दानो हायो बबेबा रायजोखौ सरजाबनानै मोनसे खालामनो हायो बे गोहोआ थानायखायनो दिनै जोंनि बे मोनथाय संबिजिरारि जे दाबि संबिजिरारि जे मोनथाय जोंहा आसि थुनानै जोङो दाबिनो हानायनि बे मोनथाया जोंनाव दङ जोङो नागरिक जोङो मोनसे माने बे भारताव गावनि राव थुनलाइ सोदोमस्रि गोनां मोनसे हारिमुखौ लानानै जोंबो थांनानै थानो लुबैदों आरो बे एक्जिस्टेन्सखौ दिनै गुजरातआव गुजरातिफ्रा गौरब गावस्रा गुजरातिखाय गुजरात जाबाय पान्जाबाव पान्जाबिफोरनो होबाय आरो दिनै मेघालया नागालेण्ड नागाफोरनि मणिपुरनि मिज'रामनि अरुणाचलनि दिनै बिथांमोना गाव गावनि राव थुनलाइ हारिमुखौ लानानै मा मावनो नागिरदों गावनि एजेन्डा बायदि बिथांमोना आवगायलांदों आरो दिनै इन्डियायाव फिसा फिसा रायजोनि जौगानायासो गिदिर रायजोनिख्रुइ साबसिन आरो बेनिखायनो दिनै रांखान्थिनि बिथिङाव जौगानाय समाज बिथिङाव जौगानाय फिसा फिसा रायजोनि जौगानाया गिदिर रायजोफोरनिफ्राय बांसिन दिनै उत्तर प्रदेशआ भारतनिनो देरसिन सुबुं सानखो थानाय मोनसे रायजो भारतनिनो देरसिन मोनसे माने बांसिन MP थानाय मोनसे रायजो आरो बे रायजोआ दिनै बांसिन बावहाय जिनाहारि जायो बांसिन बेवहाय माने समाजजों समाज मुगैलायनाय जायो आरो बांसिन बेवहाय माने मानसि बुथारलायनाय जायो आरो बांसिन बेयाव गासैबो माने जोंनो माने लुबैथाव जि थासारि बे UPआव जायो दा बेनिखायनो जोंबो मिजिंथिदों जे दिनै बेबादि रायजो सालायनो हायै अबस्थानिफ्राय आसामा जोंखौ उदां खालामनांगौ आसामा जोंनो बड'लेण्ड होनायाव जेबो बुंनानै जोंखौ होबथानो हानाय नङा भारतनि पार्लामेन्टआ बेखौ जेला डिसाइड खालामगोन बेयो जोंनि मोनसे जाफुंसार जोंनि मोनसे हास्थायनाय जों बेखौ मोनगोन दा बेनिखायनो रायजो राजा नोंथांमोन आं बारा गोबाव खालामलिया दुलाय बर' फरायसा आफादा आरो गुबुन गुबुन जों जयेन्ट एक्सन कमिटि आरो लोगोसे NDP प्रग्रेसिभ आरो सोमावसारनाय गासैबो आफादा जों ज'यै सम नोंथांमोनखौ खावलायनाय बादियै सोमावसारनायाव बाहागो लानो गोनां जायोबा जों इयुनाव खावलायबावगोन मानो होनबा जों मिथिगौ बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ जोंनो जि लामाखौ होलांबाय गणतान्त्रिक आन्दलननि लामा महात्मा गान्धीनि जे आदर्श नन भाइलेन्स बे आदर्शखौ जों फोथायनानै बड'फानि जे आदर्श बेखौ फोथायनानै दिनै दुलाय बर' फरायसा आफादा जों बे लामायाव हान्थिगासिनो दङ दा बेनिखायनो जोंनि समाजाव बुलाय बुजाय बुलायलायनाय बिदा फंबाय अननाय सानलायनाय जों बे गासैबो जोंनि हारिनिफ्राय जोबनांगोन आरो बेबादिनो जों मोनसे सोदोम हारि हिसाबै दिनैनि सोमावसारनायनि लामायावबो जोङो इयुन समफ्राव गोनां जायोबा माखासे थासारिनि गेजेराव सोमावसारनायनि समाव सोमावसारनाय नोंथांमोनखौ जों दखरानि गेजेरजों बयखौबो जोङो मिथिहोगोन दा बेनिखायनो जोङो नेशनेल लेभेलाव भारतारि लेभेलाव जि मुभमेन्ट जाबाय थादों जि मोनसे माने फैबाय थानाय 2019नि थाखाय जि इलेक्शननि थाखाय भारत सरकारा गुबुन गुबुन राजनीति पार्टिफ्रा दिनै साफैगोन दिनै बुंगोन BJPआबो बुंगोन आरो बेनिखायनो जोंबो दिनै जोंनि जानजियाव जोङो खाफ्रानानै जों साखाफारा जादों जे आलादा रायजोनि थाखाय जोङो दिनै सोरखौबा फेजेननांगौबा जों फेजेनगोन सोरखौबा जों देरहानांगौबा जों देरहागोन नाथाय जोङो आलादा रायजोनि थाखायसो जों मावगोन दा बेखायनो जों बे हुमखिखौबो लादों जे राजनीतिनि फोथाराव इलेक्शनाथ' बोसोरबानि उन फैबाय थागोन नाथाय
जोङो बड'लेण्डखौ लानानै बारा गोबाव गेलेनो हानाय नङा दा बेखायनो जोङो बे थांखिफोरखौ लानानै थांनायाव जोंनि राजनितिनि फोथाराव जोङो नोंथांमोननोबो थि